खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि गासैबो बडलेण्ड बुब्लिनि अनसायगिरिफोरखौ बरायग्रोबाय। दिनै 2 आगस्ट बुधबारनि फानजामुथिखौ फरायथिनो लादों आं गेवलां हाज'हारिया। फानजामुथिनि गिबियाव दं मेष राशि। बादायलायनायनि फारसे मोजां सम। गेलेनाय बादायलायनायफोराव गावनि रोंगौथिखौ दिन्थिनो हानानै बान्था मोनगोन। वृष राशि। नोंनि थाखाय मोनफ्रोमबो खामानियावनो हेंथा फैगोन। गोसो होनानै खामानि मावब्लाबो जाफुंसारनाय नङा। खामानियाव सोरबा लोगोनि नोजोर गोग्लैगोन। मिथुन राशि। नखर संसारनि जेंनाखौ लानानै दुखु दाहा जागोन। नखरनि जेंनायानो नोंखौ लोरबां खालामनो हागौ। नखरखौ लानानै गोबां खोथा सानफ्लांगोन। कर्कट राशि। नोंथांनि थाखाय मोजां सान। हरखाब सोरबा अनजालिजों गोसो थोनायनि रादाय खागोन। जिउनि थाखाय गोख्रै खोथा सानगोन। सिंह राशि। गोसोआव अहंकार जागोन। मालायनि खोथाखौ गोरलैयै मानिनाय नङा। गावनि गोसोजों खामानि दामानिफोरखौ मावनो सानगोन। कन्या राशि। हरखाब जेंनायाव गोग्लैनो हागौ। संसार जानायनि बेलायाव जेंना जेंसिजों सौसिनांगोन। गोसोआव गोदान थांखि लाब्लाबो जाफुंसारनो गोब्राब जागोन। तुला राशि। देहाया गोबां मेंनाय मोनगोन। मेंनाय देहाखौ लानानै खामानिखौ नागारनाय नङा। नखरनि थाखाय खस्थ'नि गेजेरजों खामानियाव गोसो होगोन। वृश्चिक राशि। देहानि फारसे मोजां। देहायाव सिथाबनानै थानाय बेमार आजारा जोबस्रांगोन। गोग्गो देहाजों जेरावबो दावगासारनो हागोन। धनु राशि। बिसि फिसानि फारसे गोबां खोथा सानगोन। नखरनि जेंनाफोरखौ लानानै जिंगासिगोन। रांखावरिनि थाखाय गोजान जायगायाव खामानि मावहैनो हागौ। मकर राशि। समाजाव गावखौ फसंथानो नाजागोन। गोसोआव गावखौ जौगासारनाय सानना लागोन। समाजनि फारसे सांग्रां जागोन। कुम्भ राशि। बिसि फिसायनि गेजेराव सोमोन्दोआ मोजां जानाय नङा। सानैनि गेजेराव दावराव दावसि जालायनो हागौ। दुखु दाहाया बांसिननो हागौ। मीन राशि। मोजां खामानि मावनानै मान सन्मान मोनगोन। समाजाव बाख्नाय जागोन। गोसोआव गोरिब सुबुंफोरनि थाखाय खामानि मावनो सानगोन। दिनै सानसेनि राशि फरायथिनायाबो एसेनोसै। आसा खालामो नोंथांनि दिनैनि साना मोजाङै मोजां थांगोन। बेखौ बडलेण्ड बुब्लि नखरनिफ्राय मिजिंथिबाय। गोजोन्थों। सोलोंथाइ बोसोर 2023-24 नि थाखाय फरायसाफोरनो गोदानै मुं थिसननाय लानानै फैदों क'क्राझारनि डक्टर सभा ब्रह्म मिउजिक आरो फाइन आर्ट्स कलेजआ। क'क्राझार सहरजों नांजाबनाय हाब्रुबारियाव थानाय बिटिआरनि गंसेल' डक्टर सभा ब्रह्म मिउजिक आरो फाइन आर्ट्स सरकारि कलेजआव दायो फरायसाफोरनि गोदानै मुं थिसननाया अनलाइननि गेजेरजों सोलिगासिनो। फरायसाफोरा क'क्राझार मिउजिक एन्ड फाइन आर्ट्स.in वेबसाइटआव थांनानै मुंखौ थिसननो हागोन। 12 थाखो उथ्रिसारनाय फरायसाफोरा बेचेलर अफ फाइन आर्ट्स, बेचेलर अफ मिउजिक आयदानि थाखाय मुं थिसननो हागोन। बे सरकारि कलेजआव मोजां सोलोंथाइजों लोगोसेयैनो हौवासा हिन्जावसाफोरनि थाखाय आलादायै हस्टेलनि खाबुबो दं। गोसो गोनां फरायसाफोरा क'क्राझारनि डक्टर सभा ब्रह्म मिउजिक आरो फाइन आर्ट्स सरकारि कलेजआव गोदानै मुं थिसन्नोब्ला नैबे मबाइल नम्बर 9085292451 आरो 9365491257 आव थोंजों सुलाद लानो हागोन।